खालामी ब्रह्मआ इन्जिनियारिं आयदा लानानै फरायलांनो जोबोद गोसो दं। खालामी ब्रह्म बिथाङा इन्जिनियारिं आयदा लानानै फरायलांनो थांखि दं एबा मिजिं दं। नाथाय खालामी ब्रह्मनि नखरा जोबोद निखावरि नखर। कक्राझार जिल्ला एन्टिबोल गामि बिफा रुंसारि फुंखा ब्रह्म आरो बिमा रिमला ब्रह्मनि फिसाजो खालामी ब्रह्म इं 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव 92.17 जौखोन्दो आरो गासैबो आयदायावनो लेटार लाखिना उथ्रिनो हादों। खालामी ब्रह्मआ टुक्राझार जेडि उइलियाम इंलिश मिडियाम स्कुलाव सोलोंथाइ लानायाव टुक्राझार BBCA हेफाजाब होदोंमोन। खालामी ब्रह्मनि बिमा रिमला ब्रह्मआ फिसाजोखौ फोरोंलांनो गोसो दंमोन, नाथाय माबोरै फोरोंलांनो हानो गोसोआव दुखु दं आरो आखाइ खबजबनानै सरकारनिसिम हेफाजाब बिहरदों फिसाखौ सोलोंथाइ लानायाव मदद होनो। बिराद गोजोननाय मोनदों, रंजानाय मोनदों। आंनि फिसाया बेबायदि खस्थ'नि गेजेरजों फरायनानै पास जानायखौ। इयुन समाव जे बिथाङा इन्जिनियार जानायनि सिमां सुजुदों, नोंथाङा माबोरै सोलिगोन, माबोरै मेनटेन खालामगोन जिहेतु नोंथांनि नखरा दायो BPL फेमिलि? सोरनिफ्रायबा सहाय मोनगोन खोमा नंदों, आंनिफ्रायथ' जेबो राहा गैखाया। थांनाय बोसोराव माबायदि सोलिनानै बिथांखौ फोरोंथाइ होआमोन नोंथाङालाय? जिहेतु हासबेन्डबो गैया। बिदिनो एसे एनै सि दाबाय, बायदिसिना मैगं एसे एनै फानलाबाय, बेफोरजोंनो सहाय खालामबाय। फिसाखौ सानैनोबो नांगौ, बिराद खस्थ' जायो। नोंथांनि मोनदांनायाव बे नोंथांनि जिउनि फिसाजो उन्दैनिफ्राय फरायनायाव माबायदि? उन्दैनिफ्रायनो मोजांखामोन बियो फरायनायावहाय। औ, फार्स्ट डिभिजन लाखिबाय थाखायो। बिथांनि बिफाया बबे समनिफ्राय गैया बा गोमालाङामोन? 2009 आवनो गोमालांदों। उन्दैसोमोन बिसोरो। बे समनिफ्राय बिराद दुखुजों भुगिबोनांदों नोंथांनि नखरा। जे इन्जिनियार फरायनो बिथाङा मिजिं सुजुदों, नोंथांनि दा मा फिल खालामो, माबायदि थुलुंगाखां होनो सानो नोंथां बिमा जानानै? जेरै बिमाया सासे फिसाजोखौ फोरोंनाय, खांनाय, बानाय, फेदेरनायाव गोबां दायित्व थायो, मा बुंनो सानो आयं? बुंस'नोनो हाला आंहाथ' थाखा फैसा गैखाया नालाय, जेबो राहा गैखाया नालाय, बिनि फरायनो लुबैनायखौ आं गोसोआव दुखु मोननानै थायो। माने आंबो दानि गेदेरमाफोरखौ जोंनि फारसे एसे सहाय खालामबा हामगौ नंदों। बेखौनो आं खावलायनाय थाबाय। फरायनो गोसो आरो फिसालाबो दङ सासे, बेखौबो फोरोंलांनांगौ। गभर्नमेन्टखौ आं खावलायबाय, बिथांमोनाबो जेन खुलुमो आं बिथांमोनखौ, जोंनि नखरखौबो जेन जोंनि फिसा फरायनो गोसो जानायखौ जेन एसे एनै सहाय खालामो, बेखौनो आं खावलायनाय थाबाय। खालामी ब्रह्म। गिबियाव बहा फरायोमोन नोङो? सन डेभिड विलियाम्स इंलिश स्कुल, बिनि सिगाङाव इन्टिबेल गुदि फरायसालियाव फरायोमोन। जे मेट्रिक रिजाल्टआव बेसेबांसो पार्सेन्ट लानानै उथ्रिसार जानो हाखो दायो? 92.17%। लेटार दंजोबो? औ। इयुन समाव नोंथाङा मा जानो लुबैयो दायो? आंनि एम इन लाइफआ जाहैबाय इन्जिनियारिं ओमफ्राय सिभिल सार्भिस। नुनो मोनदों जे नोंथांनि फरायनाया जोबोद दुखु खस्थ'यै सोलियो, माबोरै सोलियोमोन नोंथाङा? एक्सुवेलि आंनि फरायनायनि फिसफोरखौथ' मोनसे SYB होननाय मोनसे अर्गानाइजेसना होजोबोमोन आरो, ओमफ्राय होमबाबो नखरनि बिदिनो दुखु दाहाफोरखौ लानानै एसे टेनसन जायोमोन। दायो नोंथांनि नखराव सोर सोर दङ नानि? आं आगै। बाबा गैया? ओहो। इयुन समाव नोंथाङा मा रोखोम सोलिलांनो सानो, जिहेतु दा जोबोद गोजौ फारसे दावगानाय नोंथाङा थांखि लादों? बिदिनो आं मोजाङै फरायलांबाय थानानै सोरनिफ्रायबा हेल्प मोनगोन सानो आरो। आथिखालाव नुनो मोनदों BTR सोरखार दं, BTC सोरखार दङ, जे सुपार 50 मिसननि गेजेरजों टेलेन्टेड फरायसाफोरखौ फोरोंथाइ होनायनि मोनसे थिरांथा लादों, मा खावलायनो सानो नोंथाङा? आं जोंनि सोरखारनिफ्रायबो बेखौनो खावलायनो सानो आरो, आंखौबो एसे अननानै नायहर। इयुन समाव नोंथाङा इन्जिनियार जानायनि सिमां लादों, माबायदि प्रिपेयार खालामनायनि गेजेरजों नोंथाङा थांनाय मेट्रिकखौ उथ्रिसारनो हाया? बेसेबां घन्टा फरायोमोन नोङो? आङो फुङाव 4:30निफ्राय 7सिम फरायनानै ब्रेकफास्टनि उनावहाय 9निफ्राय आरो फरायफिनोमोन आरो लान्चसिम। लान्चआ 1:30आव जायोमोन,
हस्टेलाव ओमफ्राय बिनि उनावहाय लान्चनि उनावहाय दसे रेस्ट लानानै 3निफ्राय 7सिम फरायोमोन ओमफ्राय आरो दसे रेस्ट लाबावनानै बिदिनो 3निफ्राय 5सिमसो फरायोमोन आरो ओमफ्राय दसे रेस्ट लानानै 7निफ्राय मोनानि 7 नङामोन 3निफ्राय 4सिमल' फरायोमोन बेलासियाव हार्ड वार्क खालामोमोन आरो जोबोद फरायोमोन ओमफ्राय बेलासियाव 3निफ्राय 4सिम फरायबायथ' ओमफ्राय बिनि उनाव 5निफ्राय 7सिम फरायबाय बिनि उनाव डिनार जाबाय बिनि उनावहाय आरो फरायफिनबावबाय आरो दसे डिनारखौथ' बयस गार्लस आलदा आलदा जायोमोन नालाय एसे गोबाव लागोन लानायनि थाखाय एसे जाखांनानैबो रेस्ट लाबाय बिनि उनावहाय 8:30 बिनिफ्राय स्टाडिखौ स्टार्ट खालामफिनबाय आरो ओमफ्राय बिनि उनावहाय हागौमानि फरायबाय मालाबा उन्दुनो ओंखारनानै उन्दुबाय मालाबा 12टा 1टासिम फरायबाय मालाबा 10टाफोरावनो उन्दुलाबायोमोन बेनोसै आरो आंनि स्टाडि टाइमा नोंखौ जे उन्दै समाव मोनसे अर्गानाइजेसना दायथ' लानानै फोरोंदों दा मेट्रिक पास जानायनि उनाव अर्गानाइजेसना हगारबाय नामा बिसोरथ' एडमिसन लानो थाखाय एसे एनै हेफाजाब होनो हागोन होनदों बिनि उनावहाय बारा हेफाजाब होनो हानाय नंला बिदि होनदों जिहेतु मेट्रिक पास जानायनि उनाव दायथ'आ नोंथांनि बेसे थायो इन्जिनियार लाइनावथ' गोबां रां खरसानि खरसा जायो बे बिथिङाव माबोरै सोलिलांनो नोंथाङा सानो जिहेतु नुनो मोन्दों नोंथांनि न'खरा जोबोद उइक गोरिब न'खराव दङ बेखौथ' न'आवथ' जेबो गैखाया बिनिखायनो आङो जेबो बुंनो हाथ'ला आरो फरायलांनो जाबाय आङो धन्यबाद होदों थेंक इउ होदों नोंथांमोनखौ खारन दा नोंथांमोना फैनानै बेबायदि जे गोदोसोनाय थानाय माखासे गामि लेभेल ग्रासरुट लेभेल सिङाव जे बेबायदि मोजां माखासे गोरिब थाखोनिफ्राय जे मोजां सोलोंथाइ दङ बेखौ नोंथांमोना नागिरनानै जे दिनै बे गथ'नि फारसे फैनानै सोंफैबाय आरो सोंफैनायजों लोगोसे आं एसे खाथिनि हिसाबै मिथिगौ हिसाबै बेखौनो बुंनो सानो जे बे गथ'आ टेलेन्टआ मोजां खारन बियो उन्दैनिफ्रायनो नाम्बार 1 जाबोदों आरो ओमफ्राय बेखौ मिथिनानै जोङो बिफाबो गैला हिसाबै मोनसे अर्गानाइजेसन जेरै J.D. विलियाम थुक्राझाराव दङ बे थुक्राझार मोनसे मिसनारि आरो दा बे लांनानै बे गथ'खौ फोरोंहैनाय जादों फोरोङै आप टु बे 10सिम दासिमाव बे डिभिसन लाखिबाय थादों आरो दासिमाव बेथ' 6टा लेटार मोन्दों दा बेनो बिमानि अबस्थायाथ' गैखायानो फ्राय ओरैबायदि अबस्था सानसे बोथिसे मावनानै जायो आरो बेबायदिनो दाथ' बे गथ'आ फरायलांनो थाखाय बिराद मोनसे चेलेन्जिं मोनसे माबा दङ बेनाव मोजां फरायलांनो थाखाय दा बेनिखायनो आंनि खावलायनायाबो बेनो दानि जे सालायबाय थानाय सरकारा अननानै जिहेतु बे टेलेन्टेड गथ'फोरखौ जेबायदि इनिसिएटिभ लादों दा बे गथ'खौबो सासे बे दानि गभर्नमेन्टआ जेन इनिसिएटिभ लानानै एसे हेल्प आरो सहाय खालामलांबा मोजां जागौ आंनिफ्राय थरफनिफ्राय बे खावलायनाय मोनसे जिहेतु साइन्स फरायनाय लोगो लोगो आरो गोजौ थाखो इन्जिनियारिं फरायनाय लोगो लोगोथ' बहुत फाइनान्सियेल दरखार आरो जे इनस्टिटिउटआव फोरोंदोंमोन दाथ' बे 10सिमाव बेखौ हगारथ'नाय बायदियानो जाबाय दा नेक्स्ट स्टेपाव मा रोखोम जायो बेखौ बिसोर दा मिथिथ'वा आरो जोंबो मिथिथ'वा दा बेनिखायनो आङो बे मिडिया नोंथांमोननि थ्रुयै बेखौनो खावलायनो सानदों गभर्नमेन्टखौ अननानै दानि जे सालायबाय थानाय गभर्नमेन्टआ बे गथ'नि आरो बे रान्दि फिसाला सासे दङ फरायगासिनोबो दं खस्थ' मस्थ' गथ'फोरखौ बे फोरोंदों गावनि फिसाफोरखौ हामला मोजा हाजिरा मोनाबाबो दा बेनिखायनो अननानै दानि बे प्रेजेन्ट गभर्नमेन्टआ अननानै जों एसे सहाय खालामो हेल्प खालामो बेनो आंनिफ्रायबो खावलायनाय